खुलुमबाय। दिनै इलेक्सन कमिसन अफ इन्डिया 2026 मायथाइनि एमएलए इलेक्सननि खालारखौ फोसावगोन होननानै बुंदोंमोन आरो दिनै फोसावनानै होबाय। इलेक्सना आसामावल' जाया, आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगल स्टेटआव जागोन, केरेला स्टेटआव जागोन, तामिलनाडुआवबो जागोन, पडिचेरि इउनियन टेरिटरियावबो इलेक्सनखौ जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। गासै मोनब्रै स्टेट आरो मोनसे इउनियन टेरिटरियाव इलेक्सनखौ जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेफोर जायगानि इलेक्सना माब्ला जागोन, बेखौ दिनै मोनाबिलिनि 4 रिंगायाव फोसावबाय। आसामाव एमएलएनि इलेक्सना 9 एप्रिल खालार खालि जागोन आरो 4 मे खालार खालि रिजाल्टखौ होनाय जागोन। 126था एमएलएनि इलेक्सनखौ सानसेयावनो जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बिटिसिनि इलेक्सनाव 3 नं क'क्राझार समस्टिनिफ्राय बिपिएफ पार्टिनिफ्राय सोर टिकेट मोनमारगोन? हाग्रामा महिलारिनि हिन्जाव सेवलि ब्रह्म महिलारि ना एक्स मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्म बिथाङासो मोनगोन? बेयो जोबोद कनफिउस जानानै दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि न'खरनि गासैखौबो फेमिलि पलिटिक्स खालामगोन नामा, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि हिन्जावखौ इलेक्सन गेलेया होननानै थांनाय समफोराव बुंबोगासिनो दङ आरो लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ बिपिएफ पार्टिनि मानसिफोरानो बैसो जाबाय, जिरायनो नांगौ होनदों। बिपिएफ पार्टिनि खायफा सापर्टारफोरा प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ सापर्ट खालामदों आरो लोगोसे बिथाङानो टिकेटखौ मोननो नांगौ होननानैबो खायफा बिपिएफनि सापर्टारफोरा प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ सापर्ट खालामदों आरो खायफा हाग्रामा महिलारि बिथांनि हिन्जावखौ टिकेट मोननो नांगौ होननानै दाबि खालामदों। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो टिकेट मोननो थाखाय आर'ज बिलाइ गथायदों। पाकिस्तान हादोराव दावहानि थाखाय पेट्रल आरो लोगोसे डिजेलनि बेसेनखौ बारायना होनायखौ जोङो नुनो मोन्दों। पाकिस्तान हादोराव आथिखालाव पेट्रलनि बेसेना 1 लिटाराव 321 रां जादों आरो डिजेलनि बेसेनखौ 1 लिटाराव 335 रां जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे पाकिस्तान हादोराव केर'सिननि बेसेनखौ 1 लिटाराव 358 रां जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे पाकिस्तान हादोराव सरकारि साख्रि मावग्राफोरनि बेथनखौ 5%निफ्राय 30%सिम दानगोन, 2 दाननि थाखाय बेथनखौ दाननाय जागोन होननानै पाकिस्तान सरकारा दिनै फोसावदों। गुबुन हादोराव दावहा जानाय लोगो लोगोनो इन्डियानि मानसिफोरा एलपिजि गेस सिलिन्डार आरो थावफोरखौ लानानै दावराव जानायखौ नुनो मोन्दों। आसामनि अनगा गुबुन स्टेटफोराव गेस सिलिन्डारखौ खावनानै 6500 राङाव फानदों आरो एलपिजि गेसखौ मोननो थाखाय 3500 रांनिफ्राय 4000 रां होनो गोनां जादों होननानै मिथिनो मोन्दों। बेफोर गेस सिलिन्डारनि टेंकि आरो लोगोसे गेस सिलिन्डारफोरखौ सिरि सिरि फानखोमाबाय थादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला, गोबां मानसिफ्रा उनाव गेस मोननाय नङा साननानै खालि टेंकिफोरखौबो बायनो हमदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। इजराइल आरो इराननि दावहाया जादों, नाथाय इजराइल आरो जोंनि आसामखौ नायोब्ला इजराइला मोनसे फिसा हादोर। इजराइला हादोरबाबो आसाम स्टेटनिख्रुइबो जोबोद फिसा। इजराइलनि हानि एरियाया 22,072 स्कुवेर किल'मिटारल', नाथाय जोंनि आसाम स्टेटनि एरियाया 78,438 square kilometre। आसामा इजराइल बायदि हादोर मोनथामसो जागोन। आसामनि मानसिफोराबो इजराइल हादोरनिख्रुइ बारासिन। आसामाव 3 कौटि 17 लाखनिबो बारा सुबुंफोर दङ, नाथाय इजराइल हादोराव 1 कौटिसोल' सुबुंफोर दङ। इजराइलनि प्राइम मिनिस्टार बेन्जामिन नितान याहु बिथाङा जिउइस मानसि आरो बिथांनि धोरोमा जुदाइजिम। इजराइलाव हिन्दु मन्दिर गैया, नाथाय ख्रिस्टियानफोरनि मन्दिर दङ, जुदाइजिमफोरनि मन्दिर दङ, मुस्लिमफोरनि मन्दिर दङ, नाथाय हिन्दुफोरनि मन्दिर गैया होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे इजराइलनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ थैदों होननानै निउसफोराव ओंखारदों। बे बेसेबां सैथो, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। दासिमनि रादाब एसेनोसै। Thank you.